Hi friends. Aku rombongan ya nama. Aku bisa bohan lain loh, dalai. Maba, ang dahulu live streaming kam lagi dengan friend first time. Ngasih ang friend. Jaga pula ngasih. Empat lagi buri bi. Jaga mundur mau Kalambai, try kalambai. Seru sebenarnya na. Empat first time live video. Live direksang. Ang fresh kaya na kan pwede ba yung live? Friend. Sa फोरोंबाय आंखौ सोरबा सोरबा ओमफ्राय आंथ' रोङा ना जाम्बि नालाय माहा रोंनो लाइभ स्ट्रिमिं खालामनो रोङासै माखौबा फुलाबायनांगौनो ओमफ्राय थाइजौ जादों जोङो थाइजौ जानो नागिरदों आंना जा खैजोमा अरजोब्बाय थाइजौ हानदोंमोन आङो आब' आंनि बेयो बाजै जोङो दिनैहाय मोनसे फानि भिडिअ बनायबाय ओमफ्राय बे फानि भिडिअखौ होनोसै आरोना गाबोन समफोर दिनै खालामबाय नालाय गाबोन समफोर होनोसै माबालै लवार बागोद हायाव जिरायनो हाया फार्स्ट टाइम फैदों लाइभ खालामदों थेवबो नायाखै आंखौहाय माहा नायनो जोंफोर बायदिखौलाय दहायनो बानायनो नागिरदोंमोन आं ओइ मोनहाया दखान ओमफ्राय जायासैना है आथा नांजोब्बाय आंखौ आं थाइजौ खावनांगौनो नै थाइजौआ जा मोजां बेखौ बे मोनथामखौ ना आयौ दालायखौनो खानोसैदांहाय आङो मासे गोरा आयौ हाबाब थाइनै खाबाय थाइनै ओमफ्राय थाइसे खाबावनोसै बेखौ बेसरा हारसिं दोनला बेखौ आयौ एसे गोरा ओमफ्राय दा आंजों थाइथाम मोनदेरबावबाय ओमफ्राय लगायनानै जाहैनोसै बिखौ बारा गोबाव खालामालाय माबाखौहाय 3 मिनिट 4 मिनिटल' खालामो फार्स्ट टाइम नालाय ना फार्स्ट टाइम ओइलाय बेनो एफा मोजांमोन जायगाया बखौ गारना खारनाय जोङो नायलाय बेखौबो खारना जिराय जायो बेयाव जिरायहाय जेबो नङा सुनाय जाबावो दै नांला ओमफ्राय दायो नै हग्राया हदों जोंनि फानि भिडिअ बानायखौ नाय दे जोङो गाबोन माबा जादों आङो बांगालबुरि जादों ओमफ्राय नैबे आब'आ बर' हिन्जाव जादों आरो बर' बिमा जादों ओमफ्राय आं बांगालबुरि जादों जा मिनिनो ओंखारबायना ओरै बुलायनायानो माबा मिनिनोसो ओंखारो बै लामायाव खालामदोंब्रा हेला बेनो फिसा जाग्राया ओमफ्राय दैमुनि बिराद गिदिर फेन बियो बिराद मोजां मोनो दैमुखौ जा नायखायो थाइजौ खाजि होननायानो जादों Hai logoफोर subscribe खालाम ओमफ्राय आनैनिखौ मामोनलाय चेनेलखौ subscribe खालाम बुंनोबा रोङैनो ओमफ्राय दाना भिडिअ खालामबा रोङा दे बुंदो ओमफ्राय दे बियो थांगौ ओमफ्राय जों गैयाबा मा बुङो बियो गेमस्रिनिखौ जा फल' खालामो हे गाइस लायो आरो गेमस्रि
ओमफ्राय आं दायो बेयाव फैबाय ओमफ्राय दा आङो दायो दंफांखौ नोंसोरनो देखायनोसै ना जा हारसिंनो फन लानानै देखायो हाबाब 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 मा होनबावनो आरोना दिनैहाय दायो बुंनो होबाय दाना बुंनो हायासै ओमफ्राय आं दिनैसो फार्स्ट टाइम फैदों नालाय लाइभ ओमफ्रायनो आङो बारा रोङाबो ओमफ्राय दा आङो बन्द' खालामसै दे बाय बाय मालाबा लोगो मोनफिनगोन आं दिनै माने फार्स्ट टाइमखायनो जादां फाथां होलाबायबाय माने मा होनगोन बेखौहाय आं दहायनो एसां मोजां माबाखादोंमोन खालामनो नागिरखादोंमोन ओमफ्राय माबास्रायासो रोङासै आङो फार्स्ट टाइम नालाय ओमफ्राय रोङिखायनो जाबाय आरो बिदि दे होमबा थांनोसै दे आङो बाय बाय बहाथो बन्द' खालामो नै आं रोंलासो दानिबा नै आं रोंले दानिबा